जाहैबाय ना आठरा थाखा मिथिया दर खांलाय दैखौ बारैनो एसे हो सासे फैबायना बेसे हाबा होननो 10 मासो 20 जनसो कमेन्टखौ नुफैयाखै माथो दा सानसुमा बसुमतारी हाय लिसा नार्जारी हाय लेक्स ब्र हाय गुड इभिनिं लाइभआव हाबफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर कार्बन डिअक्सिस आदि बालन्दा विस्केला हेलौ दादा मारै जाखो नालै बिटिवाइ आइ दादा सना ओइ ब्र नोंनि गोसो थोनाय मुंखौ खोन्था रिंसार जागोन खोनासंग्रोदो ज' ज' नाले मोनामजोब्बाय ब्र हाय आदा बोरै जाखो आदै गेवलां ब्रह्म मा खबर ब्र सोमखोर ब्रह्म मोजां मिनाली हेलौ नेवसि पुदिना हार्लि हाय राशिद ब्र हाय मोसादोलै आदा खि अप्प' राजु दैमारि लागा आसोल हिट सेसेस बेट्रि लो हेलौ आदै लागाव कारिगाव आदा जाखां जरना हाय रुप हाय हेलौ हार्लि हाय हेलौ आदा नाले दादा मारै बेफोरबायदि जानो हमखो खोनासंदो उइकेला आंसो बे खोनासंबानो जाबाय दा बेट्रि ल' हेलौ शिबा आसोल डन रकेट ब्र मा जादों खन्थाइया खिथागासिनो र' खोनासंदो औ नाइस के बस मन्त्र राइड आसोल हलि हाय बेट्रि ल' हाय नार्जारि हेलौ हाय स्नेहा हाय खहाय मोनामलायखाबाय नुदों आसोल जोंसार हाय आदा गुड इभिनिं जिउसार रिमाइना हा आदा बोरै खोनादों नोंखौ जागोन आं खिथागासिनो सनिया थिख्लि हाय दादा गुड इभिनिं चेलथे आं दासो सासे मानसिनि फट' हरदोंमोन दुखु मोनदों थेंक इउ ब्र जागोन आं खिथागासिनो लासैनो भाइरेल फट' जादोंमोन आसोल माथो सोरबा स्टेटास दोनदों लोगोफोर माने दिनैनि ट्रफिखौहाय मिथिखाबायना आदानाले मासि फेस नुदों माथो बे नङा जाखो फेसबुकाव खोन्थागासिनो र' लासैनो भाइरेल बय जागोन साले फैदो दे आदा दुखु नुदों प्लिज नोंखौहाय हेलौ अनु मुसाहारि हेलौ सना राधिका हेलौ आदानाले हाय लाभ इउ ब्र बिनेश्वर लाभ इउ दया हाय नोगोरफ्रा फैबायना लाइभआव आसोल भाइरेला नोंमारगौ नामा खोनासंदो मैखोम भाइरेलनि सोमोन्दै माने ट्रफिखौ मानि थाखाय लाबोदों बिनि सोमोन्दै लाबोदों आरोना बे भाइरेलनि सोमोन्दैनो लाबोदों आरोना खोनासंलामा जाबाय आं लासै खोन्थालांगोन आरोना गुड इभिनिं आदा बिश्वजित मिनिथ'ला आं निखिर दामिन जागोन सुलिखा दिनै माथो लागाव इस्ट डिसेम्बरनि नालि मोनामजोब्बाय सयथिबो डिसेम्बर जोबनाय दा हायना ब्रह्म मा खबर आदा मोजां रैसुमै दासो मावजिफोर औ रैसुमै हाउ आर इउ मोजां प्रेस गेसफोरखौ थाबैनो जाहैदो डायलग होदो दे नालाय आदा गुड इभिनिं ब्रादार बेखौ दा बेनो नामा साइलेन्ट खालामना दोननो हाया बरिया हेन्डसाम नुदों ब्र थेंक इउ रेफार मारै जाखो आदा खोनासं फंबाय रेफार आइनारि हेलौ आं कमेन्ट फरायग्रोनि र' एसे आइया हाबाब दिनैसो नुदों आदाखौ थेंक इउ सिमा सरगारि कुमार हाय ब्र गुड इभिनिं बिनेश्वर सोर भाइरेल खालामखो आसोल माथो दिनै माबा माबि नुथारदों हन बसुमतारी खोनासंबानो जाबाय आं खोन्थालांगासिनो राजा नारायण हेरौ जाम्बा नों हन्दै बियो नालि जमनायालाय निउ डिफारेन्ट स्पेस मा खबर नालि ब्रादार मोजां जोंसार गुड इभिनिं आदा गुड इभिनिं दे गोमसार बोरै जादो मोनखो फंबाय मोजां खोन्थागासिनो र' फुंबिलि दैमारि हेपि निउ इयारनि दादा सना थेंक इउ सुदेम आदै अके नार्जारि बिरखां अके जय बांला गुरु भागि मानो बिदि जाखो मोनखो खोनासंबानो जाबाय लासै खोन्थालांगासिनो मनदिप लागाव हेपि निउ इयार ब्र अल इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम हेपि निउ इयार आरोना गोसो गोथारै आंनिखौ नायथ्रा माथो कुमार नायगासिनो क्रेजि निजाइन अय ब्र माथो फटक भाइरेल जादों मारै जाखो ब्र हेपि निउ इयार एडभान्स हेपि निउ इयार अल इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मारै जाखो ब्र जागोन र' आं खोन्थालांगासिनो आरो ना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने लाइभआव आं डाइरेक्ट हाबफैजोबबाथाय खोन्थाबाय आं 1K जाबानो खोन्थाबाय आं र' लासैनो एसेल' नङालै ब्र 1K हाबफैबाथाय 1K जाबाथाय आं खोन्थाजोब्बाय मारै गथ'ना मा जादों आं खोन्थागासिनो आरो ना दयालु मारै जाखो आदै खोन्थालांगासिनो आदै 1K जाग्रोथोंसै कमेन्टआ माबायाहाय हाबनाया
फट' ना भिडिअ भाइरेल जादों फट' अनलि फट' डन राकेब नार्जारि अनलि फट' भिडिअ जेबो गैया बेफोरबायदि जेबो गैखाया भाइरेल ब्र मनदिप नालि बोरै खबर मोजां भाइरेल जाबाय माथो नालि मोनामलायनाय डिम्पोल नो प्रब्लेम गुड इभिनिं ब्रादार सिगोमसार ब्र फोरमायदो भाइरेलनि सोमोन्दै फान्था लकान फोरमायसै जेरै हिरो नुदों ब्र थेंक इउ बुमजित गोजोन मोनाबिलि आदै गोजोन मोनाबिलि कुमार लाबि ब्र गुड इभिनिं दादा गुड इभिनिं जोंसार ब्रह्म हिट सानैजों बै सानसेखौ मोजां नुथारदों बै सासेया स्टानि ब्र वेर ब्र फ्रम ब्र क'क्राझार फुल भिडिअ लागाव गुड लाक ब्र बस अनजालु हेन्डसामसिन जाथारबाय ब्र थेंक इउ जोंसार ब्रह्म हेल' ब्र नोंना सालायजों सालाय अरलायनाय फिस भाइरेल जादों मिजिं ब्रह्म खोन्थालांगासिनो सोलाखिजोब्बाय माथो आसोल लसन खोनासंबानो जाबाय दयालु नर्मेल बेफोर आदै क्रेजिनि जाइन लाभ इउ दे जागायदो दे बावला नै जाथानसै जागायनोसै आं हाय गुड इभिनिं दे आदै दे क्रेजिनिजों नायथ'दो दसे गुड इभिनिं ब्र शिबा जितेन्द्र आदा थाब खोन्थादो ब्र गुड इभिनिं हेपि निउ इयार आदा हेपि निउ इयार बेखौ एसे गोजानाव दोनबावलाय बारा सिन्था जानाङालै दादा बिदिखौ नो प्रब्लेम फुंबिलि नो प्रब्लेम थाब खोन्थादो ब्र एमबि गैला नायनो सेस न'सो 55 जाबाय खोन्थानोसै आं र' संगिता आलै दादा थेंक इउ 1K जाबा खोन्थानोसै माथो फ्रेन्डआ गुबुनखौ जावहैमालाय हेलौ माथो नायथ्राखै माथो रितु नायगासिनो सफैबाय आसोल सि इउ एगेन औ जोहोलाव सोर खालामग्रोनाय आदा भाइरेलखौ खोन्थागासिनो आं र' बड' एडभान्स निउ इयार बड' मिथिसार मारै बिदि जाखो भाइ नालाय बोरै जाखो आदा कुमार खोनासंनो लुबैबाय हरलाय ब्र खोन्थानोसै आं नै जाथारबाय जेक्सन मानोथो बिदिलै आदा खोन्थागासिनो आं ओइ आदै जितेन्द्र मैखोम हाय आदै नंगौना नङा जाखो लाथाव डिम्पोल खोनासंदो डिम्पोल दिबेन फेमाससो जानो हायो जेबो न' प्रब्लेम दिबेन ब्र 1K जाबायना खोन्थानोसै आं दे माने दिनैनि ट्रफिखौ लानानै फैदों जाहैबाय आंनि जे नोंसोर फेसबुकाव नुगासिनो आरोना औ जागोन साले जागोन टेनसन खालामना माने दा जे आंनि फेसबुकाव माने ओरैबायदि भाइरेल फटक जागासिनो दं आरोना सासे हिनजावजोंहाय ओरै सालाय फोनांलायनाय आरोखि ना माने आं बेखौ खोन्थानो थाखाय लाइभ फैनाय जाबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम नायदो सोरांवारि माने आं खोन्थागासिनो माने बे भाइरेला माहानिफ्राय जादों आरो मारै जादों आं खोन्थागासिनो आरोना खोनासंबानो जाबाय माने एक्चुअलि बिनि थाखायनो आं लाइभ फैनो गोनां जाबाय आरोना नङाबा आं समफोरहाय मोनसे लाइभ लानानै फैनो नागिरखादोंमोन हेभि लाइभनो ओमफ्राय दिनै एडभान्स फैग्रोनाय जाबाय आरोना माने खोनासंदो माने बे सिख्लायाना बे सिख्लानि मुङा जाहैबाय दिपानजुलिमोन दतमा गोमोबिलनि आरोना बे सिख्लायाहाय माने बे गथ'नाया बिराद गोबावनि गथ'ना आरोना माने सिगाङावहाय आंनि गार्लफ्रेन्डमोन आरो बियो फार्स्ट गार्लफ्रेन्डमोन आरोना बियो बेनो आंनि गार्लफ्रेन्डमोन आरोना बे दिपानजुलि होननायाहाय खोनाबाय दा ओमफ्रायहाय माने बे फट'खौहाय माने जों माने सानसेखालि आंजों मोनसे ओरैनो दाय जालायनायावहाय माने गाव स्टेटास दोननानै लादोंमोन आरो बे फट'खौहाय ओमफ्राय खोन्थागासिनो आं फारि फारिनो स्टेटास दोननानै लादोंमोन ओमफ्रायहाय बे स्टेटास दोननायाव ना माने बे प्राइभेसि दोन्दोंमोन नालाय माने प्राइभेसि दोननानै आंखौ नुहोनो नागिरदोंमोन आरो बियो ओमफ्राय बेनि प्राइभेसि दोननाया माने जायाखैमोन आरोना दा गावनि मानसिफ्रानो ओमफ्राय माने बे प्राइभेसि दोननाय स्टेटासा सोरबा सासेना थालांदों आरो दा बेवहाय बे मानसियानो मोननानै बै फट'खौहाय सेभ खालामनानै दोननाय जादों आरोना ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय लिउ आदै नायबाय था ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय बेना ओरैबायदि जादों आरो ओमफ्राय माने बे सिगाङावनो भाइरेल जाखांखाबाय आरोना बे फट'आहाय बे सिगाङावनो भाइरेल जाखांखाबाय बे फट'आ माने बिराद गोबावनि घटनाखा ओमफ्राय बे फट'आ सिगाङावनो भाइरेल जाखांबाय मेरला मानसि नुखांखाबाय बे फट'खौहाय सिगाङाव भाइरेल जाखांखाबाय बे ओमफ्राय दा माने बेखौ दा रिनु बरनफिनबाय आरोना माने बै ग्रुपनि नामा मा नाममोनलाय बै वाट्सएपनि ग्रुपआ आं मारैमोनलाय बे माने बै मोनसे ग्रुप दङ बे ग्रुपनिफ्राय फैदों आरोना बे फट'आहाय माने नर्थ इस्ट पिपोल ना नर्थ इस्ट पिपोल दा नैबे नर्थ इस्ट पिपोलनिफ्राय फैदों आरोना बियो नर्थ इस्ट पिपोल नैबे ग्रुपनिफ्राय फैदों बे नर्थ इस्ट पिपोल बे गेजेरनि नर्थ इस्ट पिपोलनिफ्राय फैदों आरोना बियो बे नर्थ इस्ट पिपोल ग्रुपनिफ्राय फैदों दा ओमफ्राय बेखौ बरनग्रा मानसिया माने दानफिनबाय माने सालदाया कमेन्ट हरदोंमोन बेखौ मिथिबाय दा माने दाननो थिनहरफिनदोंमोन नालाय बेखौ कमेन्ट हरदोंमोन ओमफ्राय दा बे मानसिया दानफिनबाय आरोना ओमफ्राय दासिमबो सिमान जानो हायाखै आरोना बे थांखांनाय बाथ्रासो बेखौ मिथिखागौ माने बे हिनजावा दा गैला आरोना माने बे हिनजावा थैबाय आरोना थैनाया गोबावानो जाबाय ओमफ्राय माने बिनि आत्माफोरखौ आरोना आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बा रायजो राजाफोर आरोना माने बिनि आत्माखौ माने सान्थि थानो होदो आरोना बे माने थैनाय मानसिखौ लाखांनानै गोबावनि बाथ्राखौ लाखांनानै जेबो बुरखांनांगौ खोथा गैया आरोना माने बे थैनाय मानसिसो माने गोबावानो जाबाय बे थैनाया
खमैबो 3 बोसोरसो जाबाय आरोना बे थैनायाहाय ओमफ्रायहाय माने बिनि माबाखौ आत्माखौ माने सान्ति थानो होदो आरोना बे थैनाय मानसिखौ लानानै माने जेबो आंखौहाय माबा खालामबाय थानो नांला आरोना जेन'बा जेबो ट्रल खालामबाय थानो नांला आरोना माने बे थैबाय आरोना हिन्जावाहाय दिपानजुलि होनोमोन आरोना दतमा गोमो बिनि नामाहाय माने बे हिन्जावा थैबाय आरो ओमफ्राय दा माने बिनि आत्माखौ माने सान्ति थानो होदो आरोना बेबा दा मा सानदों मा मादों जेन'बा जों बेफोरबायदि जालायगासिनो दं आरोना बेफोरबायदि आरोना बे माबाया फटकआ फैदों बे दतमानि मानसियानोखा दाखालि आंखौ इउटुबाव सासे ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों आं बे मानसिखौ नायगासिनोखा ओमफ्राय बे मानसिया आंनाव कमेन्ट हरफिनाखै आरो आं बे मानसिखौ चेक खालामगासिनोखा जेबो नङा खिन्थु बे मानसिखौ आं मोनखायो आरोना बे जाय बेखौ हरदों बे मानसिया आंखौ गाज्रि कमेन्ट हरदों इउटुबावसो कमेन्ट हरबाय थायो बे हिन्जावनिनो सोमोन्दै लानानै आंनाव दिपानजुलिनि सोमोन्दै लानानै आंनाव इउटुबाव कमेन्ट हरबाय थायो ओमफ्राय आं कमेन्टखौ दाखालि नायफिनदोंमोन कमेन्टखौ आं नुवासै दानफिनबाय आरोना कमेन्टखौहाय ओमफ्राय आं बे कमेन्टखौ चेक खालामफिनगासिनो ओमफ्राय बे कमेन्टखौ मोनबानो आं बे मानसिखौ मोनगोन आरोना बे जे आंखौ ओरैबायदि खालामगासिनो बे मानसिखौ आं मोनगोन आरोना बे हिन्जावा थैबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बा रायजो राजाफोर मिथिबाय दा माने बेखौ एसे सान्थियै थानो होदो अननानै रिकुवेस्ट खालामो आरोना आं आखाइ खुलुमनानै खुलुमो आरोना जेन'बा बे माने थैनाय मानसिखौ एसे सान्थियै थानो होदो आरोना आलो गोजोन थानो होदो गोबाव जाबाय बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों थैनांनाय मिथिबाय दा बेयो आरोना दिपानजुलियाहाय मा जाना थैखो माने बे मुलि लोंनानै थैदों आरोना हाइजेक मुलि लोंनानै माने सिगाङावहाय दस्रा गोसथोनाय दंबावोमोन नालाय बयफ्रेन्ड दस्रा गोसथोनाय दंबावोमोन नालाय दा माने हौवानि न'आव फादारजों दावराव जानानैहाय हौवानि न'आव मारै मारै थांनानै मारै दावराव जाबोखो ओमफ्राय न'आव फैनानैहाय माने हाइजेक मुलि लोंनानै लवार आसामाव लांदोंमोन आरोना दा हायासै बेखौ ओमफ्राय बेयावनो थैदों आरोना बे हिन्जावाहाय माने दस्रा बयफ्रेन्ड गोसथोनाय दंबावोमोन आरोना बिनिहाय ओमफ्राय माने बिफाजों माने फादारजों दावराव जानानैहाय माने हौवानि न'आव थांदोंमोन आरोना बे खारलांदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय मारै जानानै फैखो बिनिफ्रायनो थैफैनाया बेयावनो जादों आरोना हाइजेक मुलि लोंनानै गावबा मा सानखो आंथ' जेबो खबर गैया आंथ' 10 डेज जाबायमोन आं खबर गैया 10 दिनसो जाबायमोन आरो आं खबर गैया उनावसो मिथिबाय आं लवार आसामाव दंहैयो होननानै बावसो मिथिदों आरोना आंबो ओमफ्राय माने बै फट'खौ भाइरेल खालामग्रा मानसिया बै मा नर्थ इस्ट ग्रुपनि आरोना नर्थ इस्ट ग्रुपआवहाय हरदों आरोना बे फट'खौहाय दा बे नर्थ इस्ट ग्रुपनिफ्रायनो फैजेनदों आरो बे भाइरेला आंनि भाइरेल आरोना जा जे नोंसोर नुगासिनो आरोना मा होनदों बे मानसिया खोन्थाना लाबा मोजां आरोना माने आं बै मानसिखौ खोन्थाना लाबा बिराद मोजां मोनगौमोन आरोना माने जाय हरदों आरोना बेखौ दतमा एरियानिखा मिथिखायो बे मानसिखौ आं एसे हमनो हाखांखाबाय ओमफ्राय आं बे मानसिखौ चेक खालामखागोन आरोना जाहाथे एक्सन लानाङा जाहाथे जों जेबो लाया आरोना जास्ट नर्मेलि गोसो गोथारै बुंहरनाय थाबाय आरोना अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने जाय जायनाव बे फट'आ दं अननानै दानफिनलायजोबदो आरोना माने बे थैनाय मानसिखौ बुरखांनांगौनि जेबो खोथा गैला आरो बेखौ आं रिकुवेस्ट खालामनानै बुंहरनाय थाबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ बे थैनाया गोबावानो जाबाय आरोना नोंनो मानसिखौ होराखै नामा मस्ला बानायो बे मा होनो बे कमेन्टआनो दावखासै माने जाय जायनाव बे फट'आ दं आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर अननानै दानजोबलायदो आरोना बे थैनाय मानसिखौ एसे सान्थि थानो हादो रावबो गुदि मिथिया मा होनलाय माब्रै जेन'बा आंबो बिसिम सौफैखो बिनिबो मोनसे जाहोन दं आरोना जेन'बा आंबो एन्टारटेनमेन्टखौ ओरैनो जानो होननानै जायाखै आरोना जोंबो थोजासे दुखु खस्थ' गेजेरजों जोंबो सहायबोनांनाय ओंखायनो आं दा हेपियाव थायो आरोना जेन'बा थैनानै थांबाय थैनानै जोब्बाय जोंबो सानसे समाव ओरैबायदि दुखु जानांनाय मानसि जोंबो हाद्रि मोनजालायनाय गाबनाय मानसि आरोना आंबो ओमफ्राय आंबो दा माने बिसिम एन्टारटेनमेन्टसिम सौफैनाया बिनि खारनैनो जाबोदों आरोना माने आं उनावहाय माने नोंसिनो आङो आंनि इउटुबावहाय 1K 1 लाख साबसक्राइबार जाबा आं खोन्थानो होननानै थाखानायमोन इउटुबनि गेजेरजोंनो खिन्थु आं दा दिनै नै फेसबुकावनो होनाय जाबाय आरोना माने मा होनोमोनलाय आं खोन्थानो होननानै सानबाय थाखादोंमोन आरोना ओमफ्राय दिनै फेसबुकनि गेजेरजों फोरमायबोनाय जाबाय आरोना माने एन्टारटेनमेन्टसिम सौफैनाया बेसिमानो आरोना जेन'बा माने बै समाव जाखिनि दुखु खस्थ' आंबो सहायबोनांबाय जाखिनि आंबो दुखु खस्थ' लाबोनांबाय ओंखायनो आं दा जेरै हागौमानि आं जेसेबां स्माइलाव थायो इसेबां स्माइलाव थायो आरोना जेन'बा ओंखायनो आं दा बयखौबो हेपियाव दोननो नाजायो आरोना स्माइलाव दोननो नाजायो आरोना बेबायदि आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर अननानै जाय जायनाव दं रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय बे फट'आ दानजोबलायदो आरोना माने बे थैनाय मानसिखौ ट्रल खालामबाय थानांला आरोना जेन'बा थैनाय मानसिनि आत्माखौ एसे सान्थि थानो होदो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बा रायजो राजाफोर अननानै आरोना माने उन्दैसोमोन आरोना बारा गिदिरबो नंखायामोन बे जानानै थांखानाय बाथ्राखौनो बुरखांनांगौनि खोथा गैला आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बुंहरनाय थाबाय आरो लोगोसे जाय नायदों माने जाय जायनाव दङ अननानै दानफिनजोबदो आरोना जेन'बा आं बिनि भिडिअनि गेजेरजों बुंहरखाबाय
एनेलि मारैना कमेन्ट खालामदों नामा होनदों माने एक्चुअली माने आं दिनै सिरियास मुडावसो दंथ'योथ' माने आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनि माहा माने आं दिनै मिनिनोबो ओंखाराखै आरोना जेन'बा आं माने सिरियास मुडावसो दं आरोना आं खोन्थागासिनो मुलि लोंनानै थैदों आरोना बे हिन्जावहाय एनेलि माने बयबो दुखु मोनदों नंगौ थिगैनो माने जायफोर बुजियाखै बिसोरसो माने जायफोर घटनाफोरखौ मिथियाखै माने बिसोरसो जेन'बा माबा खुसि मोनदों आरोना जेन'बा हासि थामसा मोनदों आरोना मा होनो आंनि फेमिलि आंनाव जा मानसिनि कन्टेक्ट दं अन्नानै आङो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा माने आंनाव बयबो कल खालामो आं हमनानै रायलायहरो सोरबा वाट्सएपआव मेसेज खालामो एखमबा टाइम मोनैयाव आं एखमबा मेसेज रिप्लाय खालामस्लाबनो हाया बयबो मानसियानो नाम्बार सेभ खालामनानै लानो थिनो माने आं बयनिखौबो सेभ खालामनानै लाखायो आरोना जेन'बा माने जाहाथे बयबो स्टेटास नायनानै जेन'बा हेपियाव थाथों स्माइलाव थाथों ओंखायनो आं बयनिखौबो सेभ खालामनानै लायो आरोना बिराद बे लाइफआव जा एन्टारटेनमेन्ट फेमिलि दं बिराद कन्टेक्ट दं आरोना आंनावहाय बिराद मानसिफोरनि कन्टेक्ट दं आंनावहाय ओमफ्रायहाय माने आं बयनिखौबो सेभ खालामनानै लाजोबखायो ओमफ्राय मा होनोमोन जाहाथे बयबो स्टेटास नायनानै हेपियाव थादों बे मानसिया खिन्थु खोन्थानानै लानो हाया आरोना जाय माने बेखौ बे नर्थ इस्ट ग्रुपआव हरदों बे मानसिया दतमा एरियानिखा आरो ओमफ्राय माने बेखौ बे खोन्थानानै लानो हाला आरोना बे खोन्थाथ'ला बे खिन्थु आं बे मानसिखौ एसे सिनायखायो आरोना माने आं एसे हमहरनो हाखादों आरोना बे मानसिखौ अन्नानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बे फट'खौ दानदो आरोना बे थैनाय मानसिखौ एसे सान्थियाव थानो होदो आरोना गोसो गोथारै आं बेखौनो लाइभनि गेजेरजों बुंहरनाय थाबाय आरोना आरो अन्नानै दैमु इउटुबार बुंहरनाय थाबाय आरोना नोंखौ गोसो गोथारै रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय दैमु मिथिबाय दा नों जे इउटुबाव बे भिडिअखौ आपल'ड खालामना होदों अन्नानै दानफिनदो आरोना गुरै बुंहरग्रोनाय थाबाय आरोना आं गोसो गोथारै इउटुबार दैमु उदालगुरिनिखौ बुंहरग्रोनाय थाबाय आरोना अन्नानै दान आरोना बे नों फेसबुकाव भिडिअ होनाया माबाया इउटुबाव भिडिअ हगारनाया दानदो आरोना अन्नानै माने बे थैनाय मानसि ना ओंखायनो बे थैनाय मानसिखौ एसे सान्थि थानो होदो आरोना जेनेबा बेफोरनि सायाव लानानै जेबो भिडिअ दाबानायसै आरोना अन्नानै गुरै बुंहरनानै थाग्रोबाय आरो माने जाय जायनाव दं माने दाननानै लाजोबदो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बा रायजो राजाफोर जाय नायदों जाय नायाखै आदा बाजैमोन आरोना जेनेबा जाय जायनाव दं बेफोरखौ दाननानै लाजोबदो माने बे थैनाय मानसिखौ एसे सान्थि थानो होदो आरोना गोसो गोथारै बुजिलायदो बयबो माने बे सिगांनि जानानै थांखानाय गथ'सो होमबा आं बे समाव एन्टारटेनमेन्टबो नङामोन आं जेबो नङामोन आरोना माने आं एन्टारटेनमेन्टखौ बे थैखांनायनि उनावहायसो माने आङो बांद्राय दुखु खस्थ' गेजेरजों थाबाय थाला बेफोरबायदि साननानैसो आं एन्टारटेनमेन्टआव हाबफैनाय बिदियावसो जादों आरोना ओंखायनो आं दा जेसेबां आं स्माइलाव थायो एसेबां आं स्माइलाव थायो आरोना ओंखायनो हागौमानि आं जेन'बा स्माइलाव थायो आरोना दा जेन'बा जेसेबां हायो एसेबां आं आंनि खुसिखौहाय दोनबाय थायो आरोना सिगाङाव जा जानानै थांबाय नङाबा आं बिनि सिगां बे बिराद फुराना माबाखा फट'खा आरोना उन्दैखासोमोन आं बे समावबो बेजों बे फटकजों आंजों जेबो सेमबो मिलाया माने उन्दैसोमोन आरोना बे भाइरेल खालामग्रायानोथ' सोर बेखौसो नांगौमोन जोंनो भाइरेल खालामग्राखौ मोजां खोन्थाहरदो बे भाइरेल खालामग्राया मिथिबाय नर्थ इस्ट ग्रुपनि बे मानसिया नर्थ इस्ट ग्रुपआव हरदों आरोना बे भाइरेल खालामग्राया खुनु सिमान जाहरनो हाला बे भाइरेल खालामग्रा मानसियाहाय मोननायाथ' मोनखायो आरोना माने बे ग्रुपनि अनारखौ जों मोनबाय ओमफ्राय दाहाय बे ग्रुपनि अनारनाव जों चेक खालामदोंमोन आरोना माने सोर मानसिया हरामोन ओमफ्राय बेखौ दानफिनबाय आरोना बे अनलि 1 मिनिट माने 45 सेकेन्डआनो दोनस्लाबाखै आरोना बे फट'खौ डाइरेक्ट हगारबाय ओमफ्राय सोरबा स्क्रिनशट होजोबबाय ओमफ्राय डाइरेक्ट दानबाय आरोना बेखौहाय डाइरेक्ट दानदों आरोना जिखुनु बुंहरनाय थाबाय ओमफ्राय बे दैमु इउटुबारखौ बुंहरनाय थाबाय आरोना आङो अन्नानै दानदो बे माने थैनाय मानसिखौ लानानै जेबो माबा दा खालामसै आरोना ट्रल दा खालामसै सान्थि खालामनानै थानो होदो आरोना आं दहायनो बेखौ एडभान्स बुंहरनो नागिरखादोंमोन बेखौ खालामगोन होनना मिथिखागौ आं दैमुखौहाय अन्नानै दैमुखौ दानबानो जाबाय आरोना जोंखौ मेगन सानांगौबो जेबो खोथा गैया आरोना जेन'बा आंखौ जाय मेगन सायो आरोना जेबो माबानांगौ खोथा गैया माने आं जास्ट एन्टारटेनमेन्टखौ बानायो जाहाथे बयबो सोरबा दुखुआव थायो हेपियाव थायो बेफोर स्माइलाव थाथों आरोना बेनि थाखायसो एन्टारटेनमेन्टखौ बानायोना जेन'बा आंनि भिडिअ नायनानै जेन'बा मोजां मोनो जोंथ' रावखौबो लेबेलबो देखाया एटिटिउडबो देखाया जों रावजोंबो लेबेल होननायखौनो रायलाया जायजों लोगो मोनो जों बेजोंनो फ्रि रायलायो जायजों लोगो मोनो जों बेजोंनो मिनि खुसि रायलायो आंनो रायलायग्रोबावोसो गावसोर रायलायनाया आंजों साहस हायाबाबो आंनो रायलायग्रोखायो आरोना जेन'बा आंनिनो फेमिलि जाखागोन साननानै आंनो रायलायो आरोना दिनैसिम आं रावखौबो लेबेल देखायहरनाय जेबो प्रुफ गैया रावबो लेबेल होननानै बुंनोबो हाया आंखौहाय वाट्सएपआव जा मेसेज खालामो रिप्लाय होजोबो आङो एखमबा आं टाइम मोननायावसो आं होआ बेबो आं टाइम मेनेज खालामनानैबो होजोबखायो जिखुनु दैमु इउटुबार नोंखौ बुंहरग्रोनाय थाबाय आरोना गोसो गोथारै बे माबाखौहाय भिडिअखौ दानदो आरोना नोङो
इउटुबाव हगारनायखौ अननानै बे थैनाय मानसिखौ सान्थि थानो होदो आरो ना जेन'बा जाखिनि जा फेसबुकाव जा भाइरेल जागासिनो अननानै बे फट'फोरखौ दानजोबदो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरो एसेबाबो जेन'बा गोसोखांनाय फैगोन बेफोरबायदि आरो ना ओंखायनो माने बे आं बे मानसिखौ एसे हमनो हाखादों बे भाइरेल खालामग्राखौहाय आं मोजां खबर लाखागोन र' मेगन सादों माने मेगन सानायखौनो बुंनांगौ जाहैबाय दा खोथाथे बाथ्राथे माने आंखौ दा ओरैबायदि जेन'बा जानाय नुबाय नालाय दा जेन'बा ओंखायनो आंखौ मेगन सानानै बानायनाय बायदि जाबाय आरो ना जेन'बा नङाबा बे थांखांनाय फट'खासोमोन माने सिगाङावनो गोदोखाबायमोन आरो ना माने सिगाङाव भाइरेल जाखांखाबाय बे फट'आ बयबो नुखादों बे फट'खौहाय ओमफ्राय मा होनोमोनलाय ओमफ्राय दा आंखौ मेगन सानानैसो बे फट'खौ बरनफिननाय जादों आरो ना माने आं दा जानायखौ नुनानै आरो ना बेबायदि आरो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बुजिलायदो अननानै जाय जायनाव दं बे फट'आ दानलायजोबदो आरो ना गोसो गोथारै बुंहरनाय थाबाय आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जाय जाय नायदों आरो बे थैनाय मानसिखौ एसे सान्थि थानो होदो दैमुनि भिडिअ हगारनायखौ आं नायाखैमोन खिन्थु आं दहाय नायफ्रामदोंमोन नेट प्रब्लेमनि थाखाय आं नायजोबनो हायाखै अननानै दैमुआव दानदो आरो ना बे माबाखौहाय भिडिअखौ बार बार रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय आरो ना नों दाबो दानाखैना बे भिडिअखौ दैमुखौ दाननो थिनगासिनो आरो ना आं जेबो रावखौबो लेबेलबो देखाया जेबो देखाया आंखौ लेबेलबो बुंनो हाखाया रावबो माने जाय होनग्रा बैसोर ओरैनो माने नर्मेलि बायदिसिना मेगन सानानै बुङो आरो ना जेन'बा आंखौ लेबेल बेफोरबायदि बुङो आरो ना दिनैसिम आं रावखौबो लेबेल देखायफेराखै जाय मानसिजों रायलायो आं स्माइल रायलायो हेपि रायलायो दखानफ्राव लोगोमोन बा लामाफ्राव लोगोमोन जों बयजोंबो हेपि रायलायो बयजोंबो स्माइल रायलायो आरो ना जों ओंखायनो जों हागौमानि हेपियाव थायो आरो ना जेन'बा एन्टारटेनमेन्टसिम सौफैनायाबो बेनो आरो ना जेन'बा बे थैखांनायनि उनावसो आंबो एन्टारटेनमेन्ट ओंखारनाया बेयावसो जादों आरो ना जेन'बा माबा मोनसे खालामनानै जे आं मानसिफोरखौ हेपियाव दोननो हागोन बे साननाया आंनाव फैदों आरो ना माने जेब्ला आङो नलबारियाव जेन'बा आंनि आइटिआइ कर्स फरायनायखौ आं दोनथ'नानैबाबो आं बेफोरबायदियाव ओंखारदों आरो ना जेन'बा आं फरायनायजों लोगोसे बेफोरबायदिखौ लांफागोन होननानै एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड चेनेलखौ खुलिनाय जादों आरो ना माने जाहाथे बयबो हेपियाव थायो स्माइलाव थायो आरो ना लास्ट वार्निं होनाय जाबाय आरो ना बै हगारग्रा मानसिखौहाय आं नों मोजाङै मोजां सिमान जाहरनो हायोबा बिराद गोजोनगौमोन आरो ना आं खिन्थु नोंखौ नागिरखागोन आरो ना बे हगारग्रा मानसिखौ आं आराम नागिरखायो न'आव थांलायलायनायबा बेलेग जागोन आरो ना न'आव थांलायलायनायबा माने खोथाया बेलेग जागोन नालाय आरो ना माने सिमान जाहरोबा मोजां जागौमोन आरो ना बे अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जाय जायनाव दङ बे थैनाय मानसिनिखौ दाननानै लाजोबदो आरो ना गोसो गोथारै थैनाय मानसि एसे सान्थि थानो होदो बिनि आथोमायावबा दा मा सोलिगासिनो बेबा मा सानगासिनो बेफोरबायदि जायो आरो ना जोंबोथ' नुहुरा जाहैबाय जोंबो मिथिया जाहैबाय हमदांसोनो हाया जाहैबाय उन्दैनिसोमोन आरो ना बेयो बुंखायो माने बुंग्राया बुंखायो माने जोंनि बर'फ्रासो माने बिदिखौ बिराद माने अननानै बुजिलायदो आरो ना जोंनि मा होनलाय बर' फेमिलिफोर आरो गोसो गोथारै जेन'बा दस्रा जाथिफ्रा बेफोरबायदिखौ गावसिनिखौ जायोबा दोनखोमायोसै आरो ना खिन्थु जोंनि बर'खौनो दोनखोमानाय गैखाया आरो ना जोंनि बर'आ थैनोबो दोनखाखाया खिन्थु जोंबो बुजिबाय आरो ना माने माबायदि खालामबा माबायदि जायो दा खिन्थु जोंबो लासैनो बुजिजोब्बाय आरो ना माने जोंनि बर'फ्रासो बिदिखौ जै सोरबा सासेनि भाइरेल जाबाय दिहुनगोन मा दिहुनगोन हिसाबानो दिहुननायानो जोबनाय नङा आरो ना जेन'बा दिहुनगोन खालि बर'फ्राल' बांसिन आरो ना बिदिखौ खालि बर'खौल' बांसिन जानाय खोनायो आरो ना बेबायदि आरो खालि बर'खौल' बांसिन खोनायो आरो ना ओंखायनो बयबो बुजिलायदो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बयबो दाननानै लाजोबदो आरो गोसो गोथारै दैमुआ दासिमबो दानाखै आरो ना बे भिडिअखौ अननानै दैमुआव बार बार रिकुवेस्ट खालामहरगासिनो आं हरगासिनो दासिमबो दानाखै आरो ना दैमुआ दानदो दैमु खोनाबाय दा बे थैनाय मानसिखौ एसे सान्थि थानो होदो दैमु इउटुबारखौ बुंहरगासिनो आं बार बारनो नायदोंबा नुदोंबा सोरबाफोर खोन्थाहरदोंबा बे भिडिअखौ दानदो आरो ना दैमु बे थैनाय मानसिखौ एसे सान्थियाव थानो होदो जेबो ट्रल खालामनांगौ खोथा गैला आरो ना आं जाहाथे नोंनि सायाव जेबो आं भिडिअ बानायनाङा आं बानायनोबो लुगैया आरोखि आरोना जेन'बा नोंबो आंजों मोजां रायलायहरो दैमुआबो आंनाव कल खालामनानै एखमबा समाव मोजां रायलायहरो खिन्थु बेफोरबायदि जाना आरो ना जों जेन'बा होनहरनाय थाबाय आरो ना दैमु इउटुबार बुंहरग्रोनाय थाबाय आरो ना रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय भिडिअआ दानदो आरो ना जेन'बा एनेल कमेन्ट होगासिनो दं गोदाव सोरावनो एनेल थैनाय मानसिखौ एसे सान्थि थानो होदो जाय जायनाव दं दानजोबदो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खुलुमहरनाय थाबाय बेनि थाखायनो
दैमु इउटुबार भिडिअआ दानदो मिथिबाय दा आं बार बुंहरगासिनो नोंखौ भिडिअआ दानदो नों दाबो दानाखै आरोना भिडिअखौहाय माने एक्चुअली आंबो बांद्राय माने आं माने जास्ट दा दङ आं जास्ट नर्मेलावनो दं आरोना माने आंनाव दा बयबो कल खालामनानै आंखौ बुंहरखांखाबाय आरोना ओंखायनो आं जास्ट नर्मेलाव दंथ'यो माने जों दैजनि मानसिखा आं हाजासे दैजनि मानसिखा ओंखायनो आं रावखौबो लेबेलबो देखाया एटिटिउडबो देखाया दैजनि मानसिखायनो आं रावखौबो लेबेलबो देखायनो रोङा एटिटिउडबो देखायनो रोङा आरोना जेसेबां दैजआव थायो इसेबांनो गावनिनो मोजां दैजन फिथाइया गोदैखा बेखौ बयबो मिथिखायो जिखुनु दैमुआ दानाखै आं बेखौ दा कल खालामनानै बुंहरसिगोन दे जिखुनु इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम आं बेखौनो गोसो गोथारै खावलायहरनाय थाबाय आरोना अननानै जाय जायनाव दं दानलायदो एसे सान्थियै थानो होदो आरोना गोसो गोथारै जिखुनु आं बे नोंसोर बांद्राय भाइरेल जाबाय थानाय नुबाय नालाय ओंखायनो आङो लाइभ फैनो गोनां जाबाय आरोना माने जाहाथे बयबो सैथोखौ मिथियो सैथोखौ खोन्थाना होबाय आरोना आङो जाखिनि जानानै थांनाय जाथाय सिगांनि जाथायमोन 3 बोसोर 4 बोसोरनि जाथायमोन बेखौ आं खोन्थाना होबाय आरोना होमबा आंनि लाइभखौ आङो बे दैमुआ जेबो पारमिसन लाया बे जिखुनु बेबायदिनोखा आरोना जेबो पारमिसन लायालासे डाइरेक्ट खालामो आरोना बे गुदि गैया बिजौ गैया मालायनि माबायाव मा जादों मा जायाखै जेबो मिथिया आरोना माने जायसो जायो बेसो मिथिया आरोना जेनेबा बिनि गोसोआवबा मा सोलिगासिनो सोलियाखै बेखौ मिथिया आरोना जेनेबा अननानै इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरसिम रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय जाय जायनाव दंमोन दानलायदो दानलायनानै लादो जाय जाय स्ट'रि फेसबुकफ्राव शेयार खालामदोंमोन दानलायदो वाट्सएपफ्राव स्टेटास दोनलायदोंमोन दानलायदो आरोना माने नोंसोर बांद्राय भाइरेल जाबाय थानाय नुनायखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना आं लाइभ फैनो गोनां जाबाय आरोना गोसो गोथारै अके इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आं दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो होमबा दोनथ'नाय जासिगोन आरोना खुलुमहरनाय थाबाय बयनिसिमबो टाइम लानानै आं मोजां लाइभ फैफिनगोन मालाबा अननानै बुजिलायजोबदो बयबो दानलायदो आरोना बाय बाय